Hello everyone, welcome back to Big Brother YouTube channel. गोबाव समनि उनाव नोंथांमोननि गेजेराव फिन खेबसे अर्डरनि ब्लग मोनसे लाना फैदोंलाय दायो मोनसे जायगायाव थांगासिनो जायगाखौ दा खोन्थाथ'ला नायलांबाय थादो होमबा मोनथिगोन आं दा अबे जायगायाव थांगासिनो स' भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थाबानो जाबाय नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय ओरैबायदि इन्टारेस्टिं जानो हागौ मिथिबाय नायलांबाय थादो बेबादि दलंखौ दा गोदोसो नुयोमोन नै दानि माबायावहाय नुनो खस्थ'सै थानसै माने बेबादि दलंखौ नायदो नै डेभेलप जाजोब्बाय नालाय बेबादि दलंखौ नुनो मोनला दा बे लामायाव दं आरो फाइनालि जों मोनफैबायानो दा ट्रेकिं खालामसिगोन जों फाइनालि जों नै सफैबाय माबादि मोनखो सफैनानै गाइस भिउआ बिराद बरिया बिराद मोजां नोंथांमोनाबो फैनो हागोन फार्स्ट टाइम फैदों चलो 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 मा एसे समायना जायगायाव वाव फार्स्ट टाइम फैफेरदों दिनैसो बहुत गोजान मानसिनिसो फैबाय थायो जों फैनाय जाया ओमफ्राय जों खाथिनि लाबो दिनैसो फैबाय आरो 1 hour नाङासै दां जों फैनाया दा खोथाया लागै 1 hour नाङासै जों फैनाया Nakkati Hajw जोंना ट्रेकिं खालामजेनबाय मेंजेनखाबाय हनै सेल सेला जाबोजोब्बाय मानसिफ्रा थांग्रानि दा गोजौनि भिउखौ खोन्थागोन जों बयसआबो आलदा फैलायलायबाय मोनसे रजोबजेनबाय लेभेल 1 दाना हनै बै थांबावनांगौ एरो हनैजों बे अन्थायाव जिरायनोसै हाजो गाखोयोना जेब्ला अब्ला नायजोबखायानो गोलोमजोब्बाय माखासे मोनफैयाखै दाबो जों माखासे मोनफैबाय फैगासिनो हनै लेभेल 1 जोब्बाय हाजो मोनसे जोब्बाय थिखिनियाव थांथारो नामा दंबावो बांद्राय गोजौद्रायथ' गैला एसे दंबावो आयौ अ माय गड नायलांबाय थादो गाखोथारगोन जोबजासिम हनै बैनोसै थिखिनिया बारा गोजान गैला गाखोनांगौ भिडिअ खेबबाय थानो हायासै गाखोनायखौहाय ओरैबादि मेङो नालाय हनै दासो मोनफैलायदों माखासेया हारसिं बिराद गोजान फैबाय आं लोगोफोरा बहुत गोजानाव थाबोजोब्बाय आदानाव बिसोर मासिम फैखो ओमफ्राय बैसोर काजलगावनिफ्राय फैदोंना बिसोरखौ लोगो मोना ओरैबादि गाखोबोफाबाय आं फार्स्ट टाइम फैदोंना बिसोरबो आंनिबो फार्स्ट टाइम बे नाखाथियाव नायलांदो मोनहैथारनोसै टप आं मोनफैबायानो होनजासै नै दासो एसे समान लामा मोनबाय नै दा मोनायाव उन्दुनाया गैला गोथै बादि उन्दुनोसै बिसिनायाव गोलैबाथाय जेबो हुस फैनाय नंला वाव दाबो मोनफैया माखासेया सि माइ हेर गोलोमदै गोजासै हाजो गोजौआव फाइनालि alone हारसिङै गाखोग्रोनो सफैग्रोबाय नै on the top
So, nailambode thopआव मा मा दं खिन्थिनोसै दाना थपखौ बिसोरखौ नेबाय थानोसै दानाबो आराम रेस्ट लाबाय थानानै ना मा होनो खोन्थानोसै थपनिफ्राय भिउखौ माबायदि नुयो मेंनायाबो जाखाला नैबे दंफाङा नै भिउआ माबायदि नुयो गाहायाव बिसिनि गारां खोनागासिनो आं फैबाय थादों जे बिसोरो वाव नै दुब्लिया आयौ इमान गोजौ गाखोबोबाय आं हारसिं फाइनालि नै टप नैबेयावल' गाखोनांसिगौ मोनबाय होनजाखासै गाखोथायनि ओमफ्राय खोन्थानोसै ओरैबायदि मोजां वाव वाव ओरैबायदि मोजां नै भिउआ बहुत मानसि दङ नै गोजौआव नै दासो सफैदों बिसोर बिरखां फैदो नाहरदों नै जादों फैदो गाखोबो दे बुथुला गार खरग्रो दाबाजुम खस्थ' मोनो Hey, भिउआ गोगोम हिट नुयो ओमफ्राय नायबा मोजां नुयो ओमफ्राय भिडिअ मोजां फैया मेंबाय गाखोबो फै गोजौआवहाय र' फैदो दे हाब खम गोजाननि फैगोन माबायावबो जिउराया जारा दं लायनानै आराम सिजोबबाय ओरै फोरानदोलाय गोलोमदै रानथों किनियाव दखान होफैला नांथागोनलै माइ फालेट नोंसोरलाय माइ फालेट नोंसोरो ओइ सफैबाय बिराद गाहाय जायगाया बोला दंबावो हरै इसोर सानैया दासो ओमफ्राय ओइ दासो आसोलफोर नेवखांजोब्बाय मानसिफोर नायनानै आयौ माइरि नायजों आं मेंगाजोब्बाय दहन सफैदों आं बैयाव नेबाय थादोंमोन जोंखौ ओमफ्राय फैथ'वाखैमोन बावाखैबो फैनाया फैदो बा फैदो मथाखौसो सिन्था जाबाय आं बैयाव माखोगय सफैबाय मेङाखै बुलेन नै फट' खेबगासिनो सासेया लैथो सफैबाय मोनदों सफैनानैलाय बिराद मेंबाय सप्तासेनि स्टेमिना सानसेयाव थांजोबबाय आंना गैला बैयाव आरो आंनि आथिंनियाव जोंनि गारि दोनबोनाय फुरा टप टारनिफ्राय बियो नै भिउआ खुवा गोजा माने बेखायनो बारा मोजां नुवा बहुत मानसि जायो हनै ओइ नावसाय बबे आदसा न' जा मोजां होनदों नै आर'नाइ गस्ला जों राखांदों नै दासो एसे जोंना मानगोनां लिटारेरि सेक्रेटारि बिथाङा गाइस ओइ थांनो रेडि जाजोब्बाय नामा खेबनायनि दा नायदो बुन्दु नों सफैना ओरैबायदि माबायदि मोनखो माबायदि फिल खालामदों बे जायगाखौ फैनानै
गोसोआ खुसिबो मोनदों नाथाय गाखोनायाव बिराद खस्थ' मोनो आरोखि नों बेसेबां आवार्स लादों गाखोनायावहाय 1.30 मिनिट लादों 1.30 मिनिट 1.30 आवार 1 hour 30 मिनिट आयो नै 1.30 आवार नो 1.30 आवार 1.30 आवार दिनैसो खोनाफेरबाय आङो मिथिबाय 1 hour 30 मिनिट ना 1.30 आवार जाखो फिजिक्सनि केलकुलेट माने स' जाय हक सफैबाय इमान गोजोननाय मोनबाय आरो जायगाखौ नायनानै फैना बिराद मोजां नांदों नोंथांमोनाबो फै नाखाथियाव गाखोफै ओरैबायदि गाखोनायाव खस्थ' मोनो एसे ट्रेकिं खालामफेराना एसे एनै खस्थ' मोनदों बिसोरो बेखायनो बिसोर बिदि होनदों र' थिउ Nakkati जोंनि बेंगारा बैयाव दं आरो जुमानो जायासै मबाइल फानो आखाइ सिथाबजोब्बायलै जुमजाला र'लाय हनै मबाइल लादों जोङो दा फट' खेबजायै थांनायनि लाहार फाहार खालामगासिनो माबायदि मोनखो बिथाङा ओरैबायदि मोजां नांदों खिन्थु लामायाव ओरैबायदि खस्थ' मोनबोदों जायफ्रा बङाइगावनि क'क्राझारनि बिसोरसो फैबावामोन जों बङाइगावनि क'क्राझारनि मानसिफ्रासो ओरैबायदि गोजाननि गाखोफैयो दिनै फैथारबाय खिन्थु लामायाव एसे ओरैबायदि खस्थ' हाजो दखलनि फिसा बारबोनानैसो बे गोजौखौ मोनफैयो ओरैबायदि खय घन्टा लाया गाखोनायाव 1 hour लादों 1 hour बाप रे बाप एथ' स्ल' मानसिफ्रा गुबुनफ्रा लादों 2 hours लादों खोमादां नों खय घन्टा लायामोनलाय बुंदो 1.30 आवार जोंनि 2 घन्टा 1 घन्टा बारा लादों बिथाङा जोंनि 1.30 आवार लादों जा खालामोन आरोखि बा मेडिटेसन जाहैदों नै खेबजानांगौ मा साइज बेयावसो जागोन ओरै बेयाव जायो बेयाव ओइ आं गसंगोनलै गाहायावसो आं थाङा नैयाव जायो बेयाव जायो जों दा थांफिनसै आंनि लावथिया बेयाव गालांलायबाय हनै बैयाव हनै बिरखां बेयाव गालांबाय थांफिनसै आंना आथिं दुलुबायलै आथिं दुलुबाय ओरैबायदि मोजां नांबाय इमान गोबाव थाबाय जों 1 hour थाबाय थांफिनसै दा येस माखासे दंबावो दा मानसि सेंबाय दं जा बिहिरमोन जों फैला सबसे फार्स्ट मोनफैदों आंनो सबसे लास्ट ओंखारबाय होनजासै नै आङो सानै दंफायो सासे दं बिराद मोजां टाउन आङो जिअ'आ एयारटेलखौ आं मोनथिया आयौ लामाया ओंखारनायाव नै बाय नाखाथि टप माखासे दासो फैगासिनोलै जोंहा ओंखारफिनबाय वाव थांजोब्बाय माखासे आं बैसो सानैखौ नेना लाबोफागासिनो थांसै आस्ते बहुद गाखोबोगासिनो दं दाबोनो नै लामाया नायद' नाखाथिनि लामा बे थाबायग्राया बेसे गेसेब वाव जै गोलैबाथाय गैला ओरै हाखर दंखा रिक्सनि लामा जिउ बलिदान होनाय लामासो आं बिदियाव खोन्थानो हानाय नंला थाबायनायाव खस्थ' मोनो दा मोनहैबा लोगो मोनफिनसिगोन दे लोगोफोर नायलांबाय थादो फाइनालि मोननैसैयानो गाहायाव फैफिनबाय जों we three at the last फरायगासिनो दं मानसिफ्रा गाहायाव थ' नैलै मोननायसै भिडिअखौ बारा गोलाव खालामला र' ससेल' खेबनोसै जाला कम्फर्टेबल मोना माने भिडिअ खेबनो ओरैबायदि स्लिट स्पिडना हमथा ओंखारनांगौ थाबायनांगौ जायो जायफ्रा फैबाय बिथांमोना मोनथिखागोन दोनथ'नोसै गिनांगौ नै आयौ सफैफिनबाय जों फाइनालि सेहेराफ्रा नायजाला
आरो गाबोनबो मोनसे प्रग्राम दङ थांबावनांगौसो बेयावहाय गाबोन मा थारिखमोनलाय 16 of March tomorrow गाबोनबो प्रग्राम दं जोङो दिनै 15 मार्चआवहाय नाखाथियाव गाखोफैदों आरो फार्स्ट टाइम ब्लगा साननैसो एसे लेट जायो आरो ओंखारनाया र' दा एडिट खालामखांबा दायनो होगोन नायनोसै मालाय आपल'ड खालामनो हायो एसे बेस्थ'बो नालाय एसे बिजिबो एबारावहाय ओमफ्राय बेस्थ' थाखायो आं बिराद बेस्थ' थायो मानि बेस्थ' बेखौ खोन्थाथ'ला खामानि थायो आंना बहुतनो ओमफ्राय नै एसे फैबायानो जोंनि क'क्राझार सोरखारि फरायसालिमानि मानगोनां लिटारेरि सेक्रेटारि बै फंबायाबो देनां बिबान लागोन दाबो गैथ'वा आस्ते आस्ते जालांगोन होलांबाय थागोन स' भिडिअखौ मानो गोलाव खालामबाय थाबावनो ना बेखिनियाव फोजोबनोसै बाय बाय see you in the next video bye bye guys